आंनि बिसिया दा बर्थमान गोमाना दंथ'यो। जेनेबा आंबो दायो न'आव गैथ'वामोन। आङो जेनेबा गामियाव गैथ'वामोन, बेंगालरावसो दंहैयोमोन। मास मोनथाम मोनब्रै जाहैबाय खामानि मावनो थांनाया। दा आंनाव खबर मोनबाय आङो दा आंनि हिन्जावा न'आव गैया। मा जाहोनाव जेनेबा माखौ दुखु मोननानै जेनेबा बहा थांदों, गोमानानै दं, खारनानै दं, आं मिथिया। दिनैसिम आंनाव जेबो खौरां मोनफैयाखै, मबाइला सुइस अफ बिनिया। दा आं बेखौसो फोरमायनो सानो, आं जेरावखि थाया मानो फैफिनजानो लुबैयो। जिहेथु आं सायाव जेबो दा आं बेखौ हिन्जावखौथ' आं जेबो रायाबो मायाबो, जेबो गाज्रि बेब'हार खालामा, आं लोङाबो जायाबो। आं मा हिसाबै जेनेबा माखौ दाय मोननानै बे बिदि थांखो, बहा गोमानानै दं, खारनानै दं। आं ओरैनो नोंथांमोननि संसार जानाया हाबा जानाया खै बोसोर जाखोमोन आरो नोंसोरो ज' थायोमोन नामा? औ, ज' थायोमोन। बाहेरायावबो आं सिगां बेंगालरावबो लांफादोंमोन। बाहेरायाव आं बोसोरबासो थाबाय जों जमा थानाया। बोसोरबानि उनाव बोसोरबा सय बोसोरसो आं न'आव फैबाय। फैनानैबो आं न'आव बोसोरसे जाद्रायाखै, 8 मास 9 माससो जाबाय जेनेबा। ओमफ्राय न'आव थाबाय, ज' थाबाय आङो। ओमफ्राय उनाव एसे न'खरनि हालोदखौ एसे गाज्रि कन्डिसन नुनायखाय आङो फिन थांफिननाय जादों बाहेरायाव। बारा गोबाव जायाखै, मास मोनथाम मोनब्रैल'सो जाहैदों। दा मास मोनथाम मोनब्रैयावनो दा बे न'आव गैया। ओरैनो आगे फिसे माबाफोर नोंथांजों गेंग्रि गुग्रिफोर जायोमोन नामा न'खराव? आंजोंथ' जेबो गैथ'वा बर्थमान, बेफोरबायदि गैया। खैदिन जाखो गैयैया? दायो न'आव गैया, बेयो माबा जाबाय, सप्तानैसो जाबाय। ओरैनोथ' जेबो सन्देहथ' गैया नोंथांनि सायाव? आंनि सायावथ' जेबो दा आं मिथिनाय बायदिबाथ' सन्देह गैयामोन। आं दा बेयासो दङ ना माया दा आं बुंनो हाया आरोना। गथ'आ खै बोसोर? गथ'आ 4.5 बोसोर। लांफादों नामा? गथ'खौ लांफाबाय बिमाया। गथ'आ दा स्कुलाव फरायबाय थादोंमोन, एगजामा जानोसैमोन नै। दा बहा लानानै थांखो आंबो मिथिया दा। दा नोंनि हिन्जावखौ नों बे मिडियानि गेजेरजों मा बुंहरनो सानो? दा आं बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो सानो, आं जेरावखि थाया फैफिनजानायखौ आं हास्थायो। आं मोनफिननो लुबैयो आरो। ओरैनो बेंगलरनिफ्राय नों फैफिनोब्ला नोंथांनि बिसिया गैखालामोन न'आव? गैयामोन, न'आव गैयामोन। आं न'आव गैया होननानै खबर मोननानैसो आं फैफिननाय जादोंथ'। ओरैनो आं नुफैयाखै न'आव फैनानै। न'निफ्राय ओंखारलाङोब्ला नोंसोर मादारनो मा होनना खोन्थालांनायनो? मादारनोथ' जेनेबा बेयो उदालगुरियाव थांनो होननानै खिन्थालांदों जेनेबा। दा उदालगुरियावबो न'आवबो नागिरहैबाय आङो फैनानै, जेनेबा आलासिफोरनावबो नागिरजोब्बाय, गैया। बिसोरबो खिन्थानो रोङा, मिथिया। मबाइलानो दिनैसिम सुइस अफ। मालाबा मालाबा बिब'फोरजों बिनानावफोरजों दसे दसे रायलायो, खिन्थु गावनि प्रपार लकेसनखौ खिथाया, बहा दङ। रायजो राजा आरो ससाइटिफोरखौ मा बुंहरगोन? आं रायजो राजाफोरखौ बेखौनो बुंनो सानो, बहाबा नुबायबायोबा बे आंनि होखानाय नाम्बार, कन्टेक्ट नाम्बाराव एसे खौरां हरनो थाखाय, मिथिहोनो थाखाय अननानै जेनेबा एसे हेल्प खालामदो। पुलिस थानायाव माबाफोर होबायमोन नामा? पुलिस थानायाव आं दा बर्थमान होआखै, एसे होनो सानदों आङो दा। होसिगोन बे साननैसोनि गेजेरावनो। बेजों लोगोसे दिनै जों नुफैबाय नोंथांनि न'खराव गोबां माने दुखु खस्थ'जों सोलिना दङ। दिनै नोंस्रा मादारनि मोखांखौ नायना जों नुबाय, गोबां दुखुआव दङ। बेबायदि अबस्थाखौ नुनानै नोंथाङा दिनै नोंनि बिसिखौ मा होननानै बुंनो सानो? दा बेबायदि अबस्थायावथ' जेनेबा फैफिनजानो लुबैयो, जि जाबाय जाबाय, माबाफोर गोरोन्थि बुजिदोंबाबो। मानोबा फैफिनबा मोजां आरो। न'खर गोजा दं नोंस्रा? न'खरा बैसा नोंस्रा जोंहाथ' आइ दङ, आं दङ, हिनजाव दङमोन। ओमफ्राय जा फिसाला दंमोन 4.5 बोसोरनि। साब्रैल'सो जोंहा फेमिलि मेम्बारा। आङो बिहामजोखौ फैफिनजानो लुबैदों। जेनेबा फिसौआबो फरिखा जासिगोन दा, बेनिखायनो आङो जेरावखि थाया फैफिननांगौ, आं बेखौनो बुंबाय। दा नै जोंहा फिसालायाबो बाहेरायावसो दंहैयोमोन, दाहार रिंफोरखौ सुख'नो थाखाय। बियो थांफिनदोंमोन, दा हिनजावखौ खारनाय खोनानायखाय खबर मोननानै फैफिननाय जाबाय। फैफिननानै दायो नागिरनायनि बेब'स्था खालायदों आरो। न'निफ्राय ओंखारलांनायाव बियो आं उदालगुरियाव थांगोन होनना बुंदों आरो। उदालगुरियाव बिमा बिफानि न' दङमोन नालाय। दायो गोबाव जाबाय फैयाखैनो, सप्तानै बारबायसो नै। उदालगुरि मा गामियाव होनदों? निमाइफोरनो। दा खबर लादोंना लायाखै न'खर? न'खर माबानाव बिब'फोरनाव, बिफानाव खबर लाबाय, गैया होनना बुंदों आरो। फैयाखै। मा खावलायो दिनै नोंथाङा सासे बिखुनजो जानानै बेबायदि अबस्थाखौ नुनानै? दा बियो
रागा जोंनानै थांदों ना मादों बियो रागाखौ हजम खालायनानैबाबो बियो न'खराव फैफिननांगौ माखौदि बि गाज्रि मोनदों बेनो आं बुंनाया फैजा आं गामिनिनो सासे गामिनिनो आफादगिरि दा नैबे जाहा बानायसोआ नै आफिया जेनेबा बानायसोनि हिन्जावा नैबे सेप्तेम्बर 1 तारिखआव माने न'निफ्राय माने न'आव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन बेनिफ्राय दा न'आवबो खबर लाबाय फैया न'आवबो गैयानो बेनिफ्राय बिब'फोरनावबो खबर लाबाय दा बिब'फोरनावबो गैया दा बेनिखायनो न'आव हाहाकार जागासिनो दङ बेनिखायनो बे आफिया जेरावखि थाया मानो बेवहाय फैफिननांगौ मोजाङै मोजां आरो बे बानायसो गथ'आ जेनेबा बेंगालराव दंहैयोमोन बे खारनाय समाव थांनाय समाव दा बानायसोआ जेनेबा मोनथिनानै बियो दाख्लै थांनाय सुनिबाराव सफैबाय सफैनानै दा उदालगुरियाव थांनानै बियो इनकुवारि खालामजोब्बाय बिसालथेफोरनावबो बिब'नावबो बिहावनावबो माने नागिरजोब्बाय दा गैया जाथि खुरमानाव नागिरजोब्बाय दा गैया बेनिखायनो नैबे जों माबाखौ होनाय जादों बेनिखायनो बे आफिया जेरावखि थाया मानो फैनांगौ मानो होनबा बे गथ'आ फरायगासिनो दङ नै फरिखायाबो बावलिया जेरावखि थाया मानो थाब फैनांगौ आरो नैबे बानायसोआथ' लोङाबो जायाबो दिनै आरो बाहेरायाव थाबाय नांलायनायबो जायाखैनो जेबो जायाखै दा बेनिखायनो बे आफिया माखौ गाज्रि मोननानै थांदों थाबैनो फैफिननांगौ